सेल्फ हेल्प ग्रुपफोरा 15,000 कोटी 33,000 सेल्फ हेल्प ग्रुपा 50 कोटी रां 33,000 एसे बारा जायो 50 कोटी रां मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपआव 15,000 कोटी बिथांमोनहा होगासिनो दं जों दा बेनिफ्राय जोंहा जाय गोरिब गुन्द्रा जायफ्रा मैगं फाननानै जायो बेफार मावनानै जायो बिथांमोनहा 50,000 बोसोरसेयाव बिथांमोनहा 10,000 कोटी 50 कोटी थाखा रां सिनियर सिटिजेन आरो हेन्डिकेप बिथांमोनहाबो राङारि अनसुंथाइ मोनगोन थांनाय जे बिटिसि इलेक्सनाव मानाव गेदेर बै समाव बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि सारा आरो गासै बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोनहा बिटिसि इलेक्सनफ्राव इलेक्सन केम्पेनिंआव आरो बिपिएफआ सिडब्लिउसि लानाय रेजुलेसन बादियै मोनबा गेरेन्टि हा पाट्टा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो राङारि अनसुंथाइ होनाय सिनियर सिटिजेन आरो लेंग्रा लेंग्रिनो रां अनसुंथाइ होनाय आइजो माहारिखौ जौगाखांनायाव सेल्फ हेल्प ग्रुपनो रां अनसुंथाइ होनाय आरो हा पाट्टा आरो गोरिब गुन्द्राफोरनो रां अनसुंथाइ होनाय बे मोनबा गेरेन्टिखौ लानानै जोंनि दैदेनगिरि बिथांमोना गोबां मेल मिथिङाव खोथा बुंदोंमोन आरो रायजो राजानि अनसायनाय मोनदोंमोन थिग बेबायदिनो सरकार फैखांनायनि उनाव बे मोनबा गेरेन्टिखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बड'लेण्ड एकर्ड डे बिटिसि एकर्ड डेआव इन'ग्रेसन खालामनानै होयो आरो दिनैनिफ्राय जागायबाय सारा बिटिसिआव दिनै फुङाव आं इनचार्ज हिसाबै 13 चिराङाव दहाय जों होखांबाय दा 14 चिराङाव जोङो हा गैजायैफोरनो हा पाट्टा होबाय सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो राङारि अनसुंथाइ दामि चेक होदों बेनिफ्राय जोंहा इयुथफोरनो जों चेक रानदों गोरिब गुन्द्रा जाय बिथांमोननो 10,000 कोटी जों चेक रानदों आरो सेल्फ हेल्प ग्रुपनो आरो बिकलम्बफोरनो आरो सिनियर सिटिजेनफोरनो जों दिनै चेक होबाय मानोना मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा हा गैजायैफोरनो हा पाट्टा होनाय मोनलांबाय थागोन बिपिएफ सरकारा दासो मास मोनब्रै जादों 5 बोसोरसिम हा पाट्टाखौ मोनलांबाय थागोन सेंग्रा सिख्लाफ्रा 2 लाख कोटी 5,000 जना देग्लाय 2 लाख कोटी 100 कोटी थाखा बिथांमोनहा मोनगासिनो दङ गाबोन समफोर मोनलांबायबो थागोन आरो खालमासि फिट खालमासिबो मोनलांबाय थागोन बेनिफ्राय मोनगोन आरो जोङो होगासिनो दङ दिनैनिफ्राय जागायफिनलायबाय आरो जों जागायलांबाय थागोन मोनलांबाय थागोन देग्लाय मोनदों बेनो लास्ट नङा देग्लाय जागायनायसो जाय प्रतिश्रुति होदोंमोन इउपिपिएलआ 2020 सनाव इउपिपिएलआ 164 नि बारा बिथांमोनहा इलेक्सन कमिटमेन्ट दंमोन 5 बोसोराव बिथांमोनहा मावनो हायाखै जोंहा गोबां जों खामानि मावगोन प्रतिश्रुति होयै गेरेन्टि होयै माखासे हाबाफारिखौबो मावगोन नाथाय मोनबा गेरेन्टि बेखौ जोङो जागायबाय आरो मोनलांबायबो थागोन 5 बोसोराव जोंहा लाइमोनफ्रा बेबायदि हेल्प मोनबाय थागोन गोरिब गुन्द्राफ्रा मोनबाय थागोन सेल्फ हेल्प ग्रुपआ मोनगोन हा पाट्टा मोनलांगोन सिनियर सिटिजेन आरो बिकलम्बफ्रा मोनलांबाय थागोन बेयो सरकारनि आसुनि बिटिसि सरकारा रावखौबो इउपिपिएल बिजेपि बिपिएफ बासियामालासिनो जिहेतु बे सरकार बिटिसिआ सबबो बिटिसिनि नागरिकफोरा जाय जाय मोनथावथाव बिथांमोना मोनदों दा ओंखायनो आं सानो सरकारा खुनु एजेन्डा मा होनो पलिटिकेल एजेन्डा बिथांमोना थाया बिथांमोनहा ओंखायनो इउपिपिएल कंग्रेस बिपिएफ होननानै नङा बिटिसिनि नागरिकफोरनो जाय मोनथावथाव बिथांमोना मोनदों बाखि इलेक्सन प्रिपेरेसन थाखाय जोंहा पार्टिया नांगोन स्पेसियेलि जों माबायदि जौगाहोनो हागोन सानो नोंथांमोना जाय इयुथफ्रा साख्रि मोनाखै आरो जाय इयुथफ्रा फरायनायाव बारा नङा नाथाय बिथांमोना गावनि आथिङाव गसंनो लुबैयो न'खराव गोरिब माबा मोनसे बिजनेस मावनानै गावनि आथिङाव लुबैयो जेरै अमा फिसिनाय दाउ फिसिनाय बिउटि पार्लार दा बेफोरबायदि एसे सरकारनि अनसुंथाइ मोनोब्लानो बियो गावनि आथिङाव गसंनो हायो बेबायदि व्यक्तिफ्रा एप्लाइ खालामदों आरो बैबायदि व्यक्तिफ्रा दा मोनगासिनो दं आरो मोनलांबायबो थागोन दा ओंखायनो आं सानो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बिराद गिदिर थांखि लादों जायनाव बिटिसिनि सेंग्रा सिख्लाया एसेब्लाबो बेबायदि रांजों गावनि आथिङाव जाहाथे गसंनो हायो